जिथामथि बोसोर कमप्लिट खालामनायाव जोंहा जोङो बै समाव 1992आव जिउटिसआव दादोंमोन। जिउटिसआव दानाया 33 बोसोराव जों बेसेखिनि सिगांनि एम्स एन्ड अबजेक्टखौ जों मावफुंनो हादोंमोन बा जोंनि जिखिनि मावलांनाय बेखौ दा जोंहा मोनसे गोसोखांनांगौ बा गावबा गाव बुजिलायनांगौ जानानै फैदों। थारैनो जे एम्स एन्ड अबजेक्टआव गायसननाय बे एम्स एन्ड अबजेक्टखौ जों बेसेखिनि मावनो हादों। बर्थमान दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि स्टेटास बे स्टेटासा आवगायनो हादोंना हायाखै जों बयबो बेखौ माबानांगोन अनुभब खालामनो नांगोन जे जों सिगांनिख्रुइ जे आवगायलांनो हादोंखौनो जों माबानांगोन साननांगोन। बेजों लोगोसे आरो गोबां माबा थाबावो मावनांगौ हाबा थाबावो। बे मावनांगौ हाबाया बयनिबो मददजोंसो बेखौ मावनो हाहैगोन।